BKWCनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनीश्वर बसुमतारीनि बिफा एबा क'क्राझार जिल्लानि बनरगाव खाग्राबारिनि थागिरि आजिरा मोननाय फोरोंगिरि जामिनी कुमार नार्जारिया दिनै फुंनि 10:35 रुंसारि जालाङो। बिथाङा गोबां साननिफ्रायनो बेरामाव गोग्लैनानै दङमोन। रुंसारि जामिनी कुमार नार्जारिया गोबां समाजारि हाबाफोरजों लोब्बा जानानै खामानि मावलांदों। बिथाङा बनरगाव गोजौ फरायसालि गायसननायाव गोनां बिफाव लानायजों लोगोसे साबखाथा जाम्फै जौगाखां आफादनि आफादगिरि महरैबो खामानि मावदोंमोन। बर' थुनलाइ आफादजोंबो बिथाङा लोब्बा दङमोन। बनरगाव गुदि बर' थुनलाइ आफादनिबो बिथाङा खेबनै आफादगिरि जादोंमोन। मख'जाथावदि रुंसारि जामिनी कुमार नार्जारिया 1974 मायथाइयाव बर' थुनलाइ आफादनि हांखोनि सोमावसारनायाव बाहागो लानानै जोबथेसालियावबो थानांदोंमोन। बनरगाव एमइ स्कुलनि फोरोंगिरि महरै 2003 मायथाइयाव आजिरा मोननायनि उनावबो ओनसोलनि समाजारि हाबाफोराव लोब्बा जानानै खामानि मावदोंमोन। BKWCनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनीश्वर बसुमतारीया बिफा जामिनी कुमार नार्जारिनि दिनै रुंसारि जालांनायाव गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। मख'जाथावदि जामिनी कुमार नार्जारिया मिहिनीश्वर बसुमतारीनि जोनोमगिरि बिफा नङामोन। नाथाय थेवब्लाबो बिथांमोननि सोमोन्दोआ जोनोमगिरि बिफा फिसाज्लानि सोमोन्दोनिख्रुइ एसेबो खम नङामोन। गामिनि सुबुं आरो ओनसोलनि गोबां मानगोनां सुबुंफोरनि नुजाथिनायाव बिथांखौ जोबथा बिदाय होनाय जायो। गिबियावनो दिनैहाय बेखौ आं बुंनांगोन, दुखुनि आंनि जिउआवहाय बुंनो थांबा गोब्राब मोनदों फोरमायनो थाखाय। नोंथां बुंनाय बायदि बा नोंथांमोन बा सिगाङावबो थांनाय बोथोरफ्राव आङो गोबां बाथ्रा बुंबोबाय। बुंनो थाङोबा जामिनी कुमार नार्जारि बियो आंनि जोनोमगिरि बिफा नङा, अब्लाबो बिफा बायदि आं बेखौ मोनबोदोंमोन। आरो बुंनो थाङोब्ला बिथांनि बा बे आफानि अननायनि सायाव आङो बुंनो थाङोबा दिनैहाय नैबे स्टेजसिम फैनो हादों। गोबां बाथ्रा बुंनो सानदों, नाथाय आंखौ बबेबा दुखुआ नारथानानै दङ। आङो हयथ' गेबेङै बेखेवजोबनांगौ आंनि थाखाय गोब्राब जागोन। आंनि जिउ लामायाव जेब्ला आङो लामा आन्दायदोंमोन, बे समावहाय आङो आफा जामिनी कुमार नार्जारिनि अननायनि सायाव सोलोंथाइ लानायनि खाबु मोनदोंमोन। आरो गोलाव सम बर'नि सोमावसारनाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननाय बर'फोरनि आलादा रायजो नागिरनाय बे सोमावसारनायनि गिबिथार सोलोंनाय आङो आफानि न'आव थानानैहाय बनरगाव दख'रा बर' फरायसा आफाद बेनि सिङावनो आङो सोमावसारनायनि जुरिजेननाय बा आङो जि मोनसे आलादा रायजो बिनायनि थांखि थाखाय बा नोजोर बेखौ लानानै हाबा मावलांनांगौआहाय बनरगाव दख'रा बर' फरायसा आफादनि बै समनि दैदेनगिरि आदा दानसोरांमोनजों थाफानानै आङो सोलोंनो बा खाबुखौ लानो हाबोनाय जादोंमोन। उनाव आं बेलटियाव आफानि न'आवनो थानानै
थुनलाइ बर' फरायसा आफादनि बा आंनि सोलोंथाइ बुंनो थाङोब्ला पिइउनिफ्राय ग्रेजुवेसन लानाय बे गासैबो दिगाव बुंनो थाङोबा आफानिनो अननायजों आङो आगान सुरबोनाय जादों बा सुरबोनो हादों। दिनै बे बिफा गैला। बैसो आरो अबंनि जे मोनसे खान्थि खानाय रावबोथ' बेखौ नेवसिनो हाया। दिनै बिदाय जालांबाय। बाथ्राया बेल' गोसो थाबाय माने थांनानै थानाय समावहाय दायनिसे बाथ्राखौ आं सोंनो साननानै सोंबोनो रोंनाय जायाखैमोन। जेब्ला बिनि रावा गोमायो अब्ला आङो सोंनो सानदोंबाबो मोजां जाफिनगोन खोमा बे मोनसे साननायजों आं नेनानै दंमोन। जोबथा हास्थायनायफ्रा मा दंमोन आं बुंनो हाला। खालिबोल' मोननैसो खामानि आंहाबो मावनो गोसो थाबाय। बे जाहैबाय बनगाव गोजौ फरायसालि गेजेर फरायसालि बे फरायसालिखौ गायसननायाव गावसोर सोर सुबुंफ्रा बिहोमा होबोदोंमोन, बोरैहाय बे फरायसालिखौ महर होदोंमोन गायसननानै, बेवहाय बे ओनसोलनि सुबुंफोरनि सोलोंथाइ दिगखौ बोरैहाय गोग्गो खालामनो बिनि हाबा मावबोदोंमोन। बिनि सायाव आफाया बुंबाय थादोंमोन जे गाव लिरगोन होननानै। आरो बेवहाय बनगाव गेजेर फरायसालि आरो गोजौ फरायसालिनि जे मोनसे सनाथि मायथाइ फोरबो बेबो थांनाय बोथोराव खुंनाय जायाखिसै, कर'ना भाइरासआबो फैबाय। दा बेफोर गासैखौबो नायनानैहाय आफाया आंजों रायलायनायाव बेखौ बुंदोंमोन जे गल्डेन जुबलिखौ खुंनाय जायोबा बे फरायसालिखौ बनगाव गेजेर आरो गोजौ फरायसालिखौ बोरैहाय गायसननाय जादों, बेखौ बोरैहाय जोनोम होनानै बा गायसननानै सोर सुबुंफ्रा बिहोमा होलांदों, बे सुबुंफोरखौ लानानै बा बे सुबुंफोरनि सायाव आङो एसे लिरगोन होननानै आंनो बुंदोंमोन आरोखि। नाथाय दाथ' आद्रा थालांबाय। आं बुंदोंमोन अब्ला देहाया मोजां जाग्रोनांगोन आफा, देहा मोजां जाबासो नोंखौ लिरनो हागोन, देहा मोजां जायाबाथ' लिरनोबो हानाय नङा। बे बाथ्राखौ बुंनाय जादों। जायखिजाया आफानि अननाय बेखौ आंखौ अननाय होनायखौ आं बाथ्राया बुंना फोजोबनो हानाय नङा। आफा जामनि कुमार नार्जारिखौ आंखौ जाय स्टेजसिम लाबोदों बेनि थाखायनो आं गोबां समावहाय खन्थाइबो सोरजिबोबाय, मेथाइबो सुजुबोबाय, बेखौ फोसावबोनायबो जाबाय, नोंथांमोनहाबो मिथिगौ। दा बेखौ आङो गोबांथ' बुंनांगौ बायदि मोना। दिनैहाय जोबथा बिदायनि समाव आं बाराबो बुंनो लुबैयाखै। मा मावनो हायो नाजाबावनि, नाजालांनाया थागोन। आरो आफाजों जि मोनसे आंनि सोमोन्दो बा आङो आफाजों थाफानानै बा आफानि अननाय मोननाय बेयो अरायबो आंनि गोरबोआव थागोन। आरो बेयो आं जेब्लासिम थांनानै थायो अब्लासिम बेयो मोनसे गोसोखांजाथाव बा मोनसे बिसम्बि जारिमिन मोनसे जानानै थागोन। बे अरायनि थाखाय बावनो हायि जानानै थागोन। दिनै बेखिनिखौ आं